다른 즉 사건하고 바로 보는 영향 Sobat Kupra Moti Ranjan Sini Rasnagor Tulasikok area go CRPC 18 department goi जों प्राय 600 परिबार जे बरक सुबियां कोने न जों माइरं पासे दिखे बाक्खा ते दाल बाक्खा साइमानो लकडाउन नि पिरियड गोबां मानसि बरक विशेष किसिनि पारा रगो किनि अभाव अभियोग मुइ दंखा आबन हरैनो जों दिनै और राजनगर एरिया जत साइमानो और बेलायखनो बिग्रा गोबां सुबिया गोबां आबनि बागै जों बरनो जे सुकसाक जों दिनै बाक्खा बन साथे साथे जों जत दिनै पारा बरनो आं पयखा जे अजरागो कोरोना भाइरास नि माबे दंगो आबनि अवेयरनेस बां साखा जाते जों बरनो पारागो साफ सुथरा दंनांथु ते साइस्थरक गांगा दंनांथु ते याग्रक साबनबाय सुगुइ ते तैरक कुटुंखो नंगुइ जाते साइस्थनो साफ सुथराखे दंना बागै आं बरनो पयखा तेबां पयखा अरो जे सरकारनि नियम कानुन न मानै चलायनांनाय दिनै लकडाउन नि गेजेराव दिनै सरकारनि रुल खायमानि ओ रायजोनो जतनो मानै चलाय बिहां बरनो पयखा जों साइमानो दिनै पारागो ताकफानो जों दिनै लकडाउन नि नियम कानुन जों पालायलायन दंलायो आबागै आं पयखा जतनो अजराव जतनो थानसा मा दंलायनाय जों जतनो थानसा कक बाक्सा खालाय मा दंलायनाय ते अजरागो आं बरनो पयखा कोनो दिनै धर्म कतरिया কোনো পার্টি কতরিয়া যত্ন তিনি এক নম্বর শত্রু খাই তিনি করোনা ভাইরাস ও করোনা ভাইরাস जों फाइट माखायनाय हानसाखे फाइट माखायनाय তিনি এক নম্বর শত্রু হব না তিনি ও করোনা ভাইরাস ন जों बाहायके मेचेम नाय তারপর जों যত্न याग बाक्सा कक बाक्सा खाय जों बनो फाइट माखायनाय अबनो आं बनो पयखा अब आं साइमो फाइ যত্न जे मानसाक जों चबालायनाय তিনি सरकार जों जे खायते जों खाय दङ जे सरकारनि साथे साथे जत्तो चिन एनजिअ रक जे चुगनाय रक जों बरम कयबो जाते ताव काम काज करिन दङ जों गोबां मा सांमा गायन दङ आबनि बागै तैबो बिरमाननि दंखा तैबो जों साइमाखा दिनै रायजोगो ताव गोबां जों बाराय दङ जों खोनाब्ला 42 जन हाइन खोनावो पजिटिभ केस आबागै दिनै जों दलाय डिस्ट्रिक्ट जों आम्बासादर दलाय डिस्ट्रिक्टनो जों ताव रेड जोन हटस्पट नि थांखा आबागै जों ताकफार जों खय डिभिजन खय डिस्ट्रिक्टगो जों और कोनो पजिटिभ मानजायाखो जों दलाय किरलाय दंलायो ताबो जों खय डिस्ट्रिक्टगो भाइनो जाते अब भाइरास बा पजिटिभ तामाजाकथुं आबनो जों सुरिनाय ओ जों जत्तनो जों याग बाक्सा खालाय जों सामंता थांलाय जों जत्तनो आं खागाव जों ओ दिनै उरुगिनो कर'ना भाइरासजों मकबेले खालामनाय